हेल' लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय आं माखासे बेलासिनि रादाब लाना फैदों। जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव। थुदो बिदिब्ला दिनैनि माखासे निउस आपडेटनि सायाव। गिबि निउस आपडेट हिसाबै दङ नारकटिक कन्ट्रल ब्युर'नि सिगाङाव सुशांत सिंह राजपुतखौ बुथारनायनि केसआव सोंथि खालामजाबाय थानाय रिया चक्रवर्तीया बुंदों दि सुशांत सिंह राजपुतजों लोगोसे सारा आली खान आरो गावबो ड्राग्स लादोंमोन। सारा आलीजों लोगोसे रियाया रकुलप्रीत सिंह आरो डिजाइनार सिमन कामबाट्टानिबो मुं लायो। खौरां मोननाय बादिब्ला रिया चक्रवर्तीया सा 25 सेलिब्रिटिफोरनि बलिउडनि सेलिब्रिटिफोरनि मुं ड्राग्स लायो होननानै एनसिबिनि सिगाङाव बुंदों। दा बिथां सा 25खौ एनसिबिआ हमनो हागौ। नैथियाव दङ जसिना बसुमतारिया गोमानानै दङ। नोंथांमोना हेल्प खालामदो जुदि नुयो। क'क्राझार जिल्ला बिसुमुरि आउटपस्टनि सिङाव थानाय औवाबारि गामिनि थागिबि सोमखोर बसुमतारिनि अनजालि बिसि जसिना बसुमतारी, मुङा जसिना बसुमतारी आरो बोसोरा 25 बोसोर बैसो, बिसि फिसाय नांलायनानै थांनाय 10 सेप्तेम्बरनिफ्राय गोमानानै दं। मिथिनो मोननाय बादिब्ला बिहा 7 बोसोर आरो 4 बोसोरनि सानै फिसाजोफोर दंमोन। मख'नो गोनांदि न'खरनि सुबुंफोरा जसिना बसुमतारीखौ नागिरगासिनो दं होननानै खौरां मोननाय जादों। बेनिखायनो सोरबाफोर नुयोब्ला नैबे गाहायाव होनाय नाम्बाराव बा नैबे स्क्रिनाव होनाय नाम्बाराव जानबुं नाम्बाराव फोरमायहरनो गुरै खावलायहरनाय जाबाय। फट'आ नैबे सावगारियाव नुनायानो जसिना बसुमतारी। बिथांखौ नुयोब्ला नोंथांमोना हेल्प खालामलायदो जिहेतु बर' फिसा। थामथियाव दङ केट पास जानाय फरायसाफोरनि थाखाय मोजां खौरां। फोरोंगिरिनि मासिनि थाखाय दिनै बेखेवनो हाबाय 5043 मासि। गुदि आरो गेजेर फरायसालियाव 3981 मासिनो आरो गोजौ फरायसालियाव 1102 हिन्दीबो थाफागोननो। इडुकेसन डिपार्टमेन्टआ दिनै बेखौ फोसावदों। मोनसे जिल्लायाव मोनसे मासिनि थाखायल' एप्लाइ खालामनो नांगोननो। नोंथांमोना जुदि एप्लाइ खालामनोबा अफिसियेल वेबसाइट बिथांमोननि dw.assam.gov.in बेवहाय थांनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। ब्रैथियाव दङ मोसौ मैसो बोरमानावबो आधार कार्ड थासिगोननो। बे थांखिखौ लादों सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ। नरेन्द्र मदिया साननैसो सिगां इ-गपाला एप्सखौ फोसावनायनि उनाव बे खोथाखौ फोसावदोंमोन बा बुंदोंमोन। मोनफ्रोम मोसौ बा जुनारनि खोमायाव 8 ग्राम गोमो टेग लागायनाय जागोननो। मोनफ्रोमबो टेगआव 12टा आधार नाम्बार थागोननो। 1.5 बोसोराव बा 1.5 बोसोराव 50 कौटिनिबो बांसिन जुनारनि थाखाय आधार कार्ड बानायनाय जागोननो। बे खोथाखौ गभर्नमेन्टआ बुंदों। बायनाय फाननायाव बे प्रसेसखौ खालामब्ला बायनाय फाननायाव गोरलै जागोननो। बा फाहामथाय होनायाव जिहेतु मालाबा बेमार जायो बे फाहामथाय होनायाव आरो मुलियाव बायदियाव गोरलै जागोन होननानै बिथांमोना बे खान्थिखौ नाजावदों। बाथियाव दङ थांनाय हाप्तायाव चीना लांनाय अरुणाचलनि 5 सेंग्राफोरखौ सुनिबारखालि भारतनो गथायफिनदों। भारतारि आर्मिया फोरमायदों दि थांनाय 12 सेप्तेम्बर खालि गासैबो नेमफोरखौ खालामनानै किबिटुआव चीना लांनाय 5 सेंग्राफोरखौ भारतआ लाबोफिनबाय। दा गासैबो 5 सेंग्राफोरखौ कर'नानि नेम बादियै 14 साननि थाखाय क्वारेन्टाइनाव दोननाय जागोन आरो बेनि उनावसो न'खरनि मानसिफोरनि आखायाव गथायनानै होनाय जागोन। भारतारि आर्मिया मंगलबारखालि चीनजों अरुणाचलनि आपार सुबनसिरि जिल्लानिफ्राय गोमानाय सेंग्राफोरनि बागै फोरमायलायनानै सावरायदोंमोन। PLA बा पिपल लिबारेशन आर्मिया सेंग्राफोरखौ चीन इन्डिया सिमनायाव नागिरनानै मोन्दों होननानै बिथांमोना बुंदों। बाट नंखायबो जानो हागौ बिथांमोना बाट मोन्दों होनना बुङो आरोना। बिथांमोनाथ' थगायखायो नालाय बारा फोथायजाथावा। दथियाव दङ दिनै दुलाराय आसाम फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि बा आसुनि लेङाइ आफादगिरि चित्तरन्जन बसुमतारी बर' बिथाङा बिबान एंगारदों। आसुआ दानो गोनां गोदान राजखान्थि हान्जानि जानानै फैगौ बिधानसभानि बिसायख'थियाव बाहागो लानो थाखाय चित्तरन्जन बसुमतारी बिबान एंगारदोंनो। बिथाङा मोनसे पस्ट खालामदों FB बा फेसबुकआव। অসম প্ৰথম আছিল, অসম প্ৰথম হৈ আছে, অসম প্ৰথম হৈ থাকিব, চিৰদিন চিৰকাল, ফৰ্মেলি ৰিজাইন फ्रम आसु। आसुआ दानो गोनां गोदान राजखान्थि हान्जानि जानानै बिथाङा जनाय बियाबनिफ्राय बिसायख'थियाव बाहागो लानो हागौ। दिनै 12 सेप्तेम्बर खालि गावनि फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों बिबान एंगारनायनि बागै बिथाङा फोसावदों। बिथाङा 2005 मायथाइयाव धेमाजि जिल्ला फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि हिसाबै बिबान लादोंमोन। बेनि उनाव 2008 मायथाइयाव धेमाजि जिल्लानि आफादगिरि हिसाबै बिबान लादोंमोन। नैबे बिथाङानो सुबुङा सावगारियाव नुनाया। गुबुन फारसे आसुनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि राजु फुकनाबो बिथांजों लोगोसे बिबान एंगारफादों। 9थियाव दङ सुनिबाराव बाक्सा जिल्लायाव बरमायाव गण सुरक्षा पार्टी आरो अबर सुरक्षा समितिनि मोनसे मेल जायो। बे मेलाव गण सुरक्षा पार्टी आरो अबर सुरक्षा पार्टीनि बा समितिनि मददजों होनाय मोन 35 बियाबनि बिजाथिफोरा बाहागो लादोंमोन। बिथांमोना जिहेतु मोन 35
40 बिजाबनि मादाव 35आव बिथांमोना बिजाथि फसंदों जिहेतु बिथां गासिबो बाहागो लाजोबदोंमोन। बे मेलाव लकसभानि एमपि नब सरनिया बुंदों दि बिटिसि बिसायख'थि माने रोजा रोजा रां होनाय लानायसो, बेवहाय भट बायनाय फाननाय जायो। लोगोसे बुंबावो दि बे समाव बिजाथिफोराबो बायनाय फाननाय जायो। जायफोरा गावनि बेसेनखौ बुजियो बिसोर बायजानाय नङा आरो जायफोरा बुजिया बिसोर बायजागोन। दासान्दि बिपिएफ हान्जाया गण सुरक्षा पार्टीनि बिजाथिफोरखौ बायनो नाजागासिनो बिथाङा बुंदों। मेलनि जोबनायाव नब सरनिया बुंबावो दि जुदि सोरबा हारि हा बिथाखौ बावनानै गुबुन दोलोखौ भट होयो अब्ला गावखौ फोथायना लानायसो जागोन। बिपिएफ हान्जाया जादों स्ल' पयजिं दोलो आरो इउपिपिएलआ जादों फास्ट पयजिं दोलो होननानै नब सरनिया बुंथियो। गुथियाव दङ दिल्लीनिफ्राय आसामाव खारबाय 4 ट्रेन, डिब्रुगड़निफ्राय अमृतसर, अमृतसरनिफ्राय डिब्रुगड़, गुवाहाटीनिफ्राय बेंगलर, बेंगलरनिफ्राय गुवाहाटी, डिब्रुगड़निफ्राय राजस्थाननि लालघर, लालघरनिफ्राय डिब्रुगड़, आगरतलानिफ्राय देवघर आरो देवघरनिफ्राय आगरतला। बे गासै 4 ट्रेना खारबाय। नाथाय गुवाहाटी टु जरहाट बेथ' केन्सेल जाबाय। गुवाहाटीनिफ्राय जरहाटसिम खारनायाथ' केन्सेल जाबाय। मानोना सुबुं अनजिमा हान्थिग्रा सुबुं अनजिमाया खम जानायनि थाखाय दिनै बिथांमोननिया केन्सेल जाबाय। जिहेतु दिल्लीनिफ्राय भारताव 80 रेल खारनो गोनांमोन गोदान। थ' दिनैनि बे एसेनोसै। जुदि भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनाय एसेनोसै। गोजोन्थों।